गोथार नैथि मंगलबार साननि गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम जानानै जोङो गासै बाथौ धोरोमारि आरो बर' रायजो राजानिसिम जोंनि अननाय सिबिनायखौ जासिहरबाय। दिनै आं दङ सानजा दिनेशपुर गामियाव मोनसे आयदाफारियाव बाहागो लानानै। बेनिफ्राय थांगोन दा नामबर बियाब बाथौ गौथुमा दुलाराय बाथौ गौथुमा लिंनाय हाबाफारियाव बाहागो लानो। जेन' हक आं दिनै बे सानजा दिनेशपुर गामियाव मोनसे आयदाफारियाव बाहागो लाफैनानै खुब गोजोननाय मोनदों। जों मिथिगौ सानजा दिनेशपुर गामिया दानिफ्रायल' नङा, बोसोरफ्रामबो बिथांमोनहा बेबायदिनो माखासे गोनां हाबाफारि लाबोबाय थायो। गामि दरसेयैनो बिथांमोनहा जेरैबायदि मोनसे गाजा गोमजायै माखासे हाबाफारि लानानै गोथार नैथि मंगलबारखौ खुंफुङो। बेनि थाखाय आं बिथांमोनसिम जोबोद साबायखर बावदों। लोगोसेयैनो जोंना सिसुपानि बियाब दुलाराय बाथौ गौथुम बिथांमोनहाबो गाजा गोमजायै दिनै खुंफुंदों आरो मोनसे हारिमुवारि हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। रेंमा बियाब दुलाराय बाथौ गौथुम बिथांमोनहाबो खुब गाजा गोमजायै खुंफुंदों। आं बयखौबो साबायखर बावहरो आरो जोबथारनायाव आरो फिन गासै बाथौ धोरोमारि आरो बर' रायजो राजानिसिम अननाय सिबिनायखौ जासिहरबाय। गोजोन्थों।